जोंहा देग्लाय 29, 61 बे माने लोखि फुजा खाम मा होनो मेला, बेखौ जोङो 9 थारिखनिफ्राय जागायजेननानै मा बै 15 अक्ट'बरसिम जोङो खुंफुंगोन। आरो लोगोसे जोङो बेवहाय बायदिसिना माबा लाबोदों, मिना बाजार लाबोदों, ओमफ्राय सार्कास लाबोदों। आरो बेजों लोगोसे आरो जोंहा मा होनो बड'नि भिडिअ फिल्मफोर देखायनाय जाहैगोन। आरो बेजों लोगोसे आरो जोंहा बे फुजाखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय जोङो जाहाथे खाथि खालायाव जोंहा जौ जुवा जाया, बेखौ जोङो गोख्रोङैनो बेखौ माबा खालामनाय जादों, माने स्ट्रिक्ट खालामनाय जादों दा। आरो लोगोसे जोंहा मा होनो बे मेलायाव जाहाथे साफ्रोमबो जोंहा बे मेलाखौ मोजाङै खुंफुंलांनो हायो, बेखौ जोङो बे लोखि फुजा कमिटि जानानै बयखौबो हांख्रायनाय जायो। आरो बेनो। ना माने मेला जानो फैनाय रायजो राजाफोरनि थाखाय स्टेटनि खेथ्रआव माबायदि नोंथांमोना मेनेजमेन्ट खालामदों? बे खेथ्रआव जोंहा बे जोङो साइडआव जों सुबिदाखौ खाजोबखाबाय। साइकेलनि थाखाय स्टेन्ड दङ आरो जोंहा माबा दङ, मटर साइकेलनि दङ। आरो जायखिजाया बे फर हुइलनि थाखायबो जों आलादा आलादा खालामनाय जादों। बे सिस्टेमेटिक जोंहा सेर सेर लामायाव खालामनाय जाखादों। 9 थारिखनिफ्राय खय थारिखसिम नोंथांमोना फुजाजों लोगोसे मेला खुंनो साखाफारा जादों? मोजां बुजियाखिसै। 9 थारिखनिफ्राय खय थारिखसिम, सानबेसे खुंनो थाखाय? जोंहा बिदि माबाया माने 9 थारिखनिफ्राय जोङो 15 अक्ट'बरसिम जोङो खुंनो थांखि लानाय जादों, बेनो। माने 7 दिन? 7 दिन। नाथाय गोबां संगठनफ्रा बादा होदों जे मेला खुंनो ना, फरायसाफोरनि रिजाल्टफ्रा गाज्रि जायो होनना बुंदों। बाव डिसिनिफ्राय पारमिसन मोनबाय नामा, जे डिसिया सिगाङाव पारमिसन लादों दा बे दुर्गा फुजाफ्राव? औ, बे नंगौ, जों बेखौ बुजियो। दा बेनिखायनो जोंबो जोङो गोदो आगोलाव मा होनो जोङो मा 12 दिन, 15 दिन खुङोमोन। दा बेखौ जोङो खान्दा खालामनाय जाहैबाय। दानि जोङो देग्लाय 7 सानल' खुंदों। बेखौ नोजोर बोनानैनो जोङो बेखौ जोङो समखौ माबादों, माने खमायदों, जाहाथे जोंनि बे फरायनायनि आबहावाया मोजाङै थायो। दा बिनि थाखायनो जोङो देग्लाय खमायदों आरो बिदिनो मोजाङै जों खुंफुंलांनो नाजागोन आरो। नायगिरिफ्रा हाबनाय आरो ओंखारनायनि लामाया माबायदि जागोन? ओंखारनाय लामाया जोंहा सिगांनि खोलाथिंजाय मोनसे गेट दं, बे ओंखारनाय जागोन। आरो हाबनाया बै जोंहा मा होनो साहा साइडआव मोनसे दङ। बे मोननै जाबाय, बे मोननैजों आरोखि, मोनसे ओंखारनाय आरो मोनसे हाबनाय। बेवहाय मा दाउ खेला, साउन्ड खेला बेफोरबायदि थानाय नङा ना थागोन? बेखौनो जोंनि कमिटिनिफ्रायनो स्ट्रंलि अबजेकसन। मानो होनबा जोंहा बेफोर थायोब्ला जोंहा बे समाजनि थाखाय गाज्रि जायो। आरो बेखौ जोङो सान्थिखौ लाखिनो थाखायनो जोङो बेफोर दाउ खेला, जुवा खेला आरो जौ लोंनाय, बेखौ टटेलि जों स्टप खालामदों। पाब्लिकनि थाखाय मा मा सुबिदाफोर थागोन बेयाव? सुबिदायाथ' जोंहा होखाजाखाबाय। जेनेबा जोंहा गारि भारा दोननो थाखाय जों पार्किंखौ बानायनाय जाखाबाय। आरो जोंहा जाहाथे जाब जे मा होनो जेबो दावराव दावसि जानो हाया, बिनि थाखाय जोंहा माखासे भलुन्टियार्स दङ। बेजों लोगोसे जोंहा मा दङ, पुलिस थुलिसबो जोंहा रायलायखाजोबखाबाय। बेखौ जोङो बे हिसाबै जों सान्थिखौ लाखिनो हागोन जों सानदों आरो। फुजा होनो फैनाय माखासे रायजोफोर फुजा होनो फैयो, बिसोरनि थाखाय माबायदि केपासिटि खालामना होदों? बेहाय जोंहा मोननै जोङो मायो, मोनसे फुथि मुरथि, लोखि मुरथि दङ मोनसे, आरो मोनसे जोंहा ब्रह्म आवथि होनानै जोङो बेखौ खुंफुंबाय थायो। माने अखन्द आवथि होनाय जायो। बे मोजाङैनो जायो आरो लोब लोब फैयो, बेबायदि आरोखि। जोंनि बे फैगौ लोखि फुजा खाम मेलाया जाहाथे मोजाङै मोजाङै जाफुंलाङो आरो बेखौ जाफुंनो थाखाय आङो दा रायजो राजाफोरखौ बयखौबो हेफाजाब होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे आङो नैबेहाय बाहागो लाफैनाय जोंनि बे रादाब बुथुमगिरिफोरनि थाखाय आंनि बे लोखि फुजा कमिटि जानानै आङो थोजासे साबायखर बावहरबाय।